बाथौ बिबुंसार नायगिरि गासै रायजो राजा नोंथांमोनखौ दिनै जों दंफैयो बाथौ बिबुंसारा बे सेलेसबारि मोनसे गामियावहा। दिनै जों बेयावहा बेखौनो मोनथिनो थाखाय बेयाव फैनाय जादों। दिनै सेलेसबारि गामिनि मोनसे न'खरा न'खरैनो लावखार ओंखाम जानाय जि हाबाफारि बेखौ मावफुंदों। बेवहाय जोङो मानो थाखाय बे हाबाफारिखौ लादों जों बेखौ मिथिगोन। जोंनि गेजेराव दङ आं बाथौ बिबुंसारनि जानानै सिगांग्रोयै बरायग्रोना लाबाय। दिनै बे लावखार ओंखाम जानाय हाबाफारिखौ नोंथाङा बेयाव मानो थाखाय लादों जों बेखौ फोरमायगोन। खुलुमनाय थाबाय। गिबि गिबियावनो जोंनि बे बाथौआरि गासै सुबुंफोरनिसिम जोंनि मागो दमासि फोरबोनि गाहाम हामग्लायनायखौ जों बयनिसिमबो गिबियाव बावहरनाय थाबाय। आरो लोगोसे बाथौ बिबुंसार बिथांमोना जोंजों दंफैयो आरो नुजाथिफैनो हादों। बिथांमोननिसिमबो जोङो न'खरनि जानानै मागो दमासि फोरबोनि गाहाम हामग्लायनायखौ जों बावनाय थाबाय। दा बे समाव जोङो दिनै जोङो पुस दाननि जोबथा खालार, बे समाव जोंहा मागो दमासि फोरबो फालिनाय मोनसे हाबाफारि दङ। बे हाबाफारिखौ जोङो गोदो गोदायनिफ्रायनो जोङो जोंनि आजै आजौमोननि समनिफ्रायनो जोङो बे मागो फोरबोखौ जोङो फालिबोदों आरो जोङो नुबोदों। दा बे हाबाफारिखौनो जों दिनैनि बे जोबथा पुस दाननि जोबथा खालारावहाय जोङो खुंनो थाखाय जों न'खरनि बे समाव जों गासैबो न'खरनि जोंहा जोंनि आफा आइ आरो जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव जोङो न'खर गंसेनिनो जोङो सोमोन्दोआव थानाय गासै सुबुङा जों दिनै जमा जानानै गाजा गोमजा खुंनो थाखाय जों दिनै बे लावखार ओंखाम जानाय हाबाफारिखौ जों दिनै खुंफुंदों आरो खुंबाय दङ। बे समाव जोङो जाहाथे बे समाव आरो नोंथाङा बे हाबाफारिखौ बेयाव फैनानै बोरै मोनदों बेखौ जोंनि फोरमायदो। आं दा बेखौ नोंथांमोननिसिम आं बेखौ फोरमायनो सानदों गासै रायजो राजानिसिम जों जे बे लावखार ओंखाम जानायखौ बे फोरबोखौ खुंनानै जों जोबोर गोसोआव रंजाखांनाय मोनदों। आरो सिगांनिफ्रायनो जोङो गोदो गोदायनिफ्रायनो जों जा समनिफ्राय बुजिना मोनदोंमोन बा मिन्थिना मोनदोंमोन, बे मिन्थिनायनिफ्रायनो जों दिनैसिम बेबायदि लावखार ओंखाम जानायखौ जों खुंगासिनो दङ। खिन्थु गुबुन बोसोराव इसेबां रंजाथावना खुंनो हायाखैमोनब्लाबो देग्लाय जों बिनिख्रुइ साबसिन हामसिन खुंनो होननानै सानदों। गोजोननाय थाबाय। बे समाव आरो जोंजों लोगोसे दंबावो बिथांमोना। दिनै बे हाबाफारियावहा फैनानै नोंथाङा बोरै मोनदों जोंनि सिगाङाव फोरमायदो। जोंलाय मोजांखौनो मोनदों आरो जेनेबा जों बिदिनो जाखाबाय थायो नालाय, बेखाय दा देग्लाय बांसिन गिदिर खालामनायखाय बांसिन फुरथि मोनदों आरो बांसिन इन्टारेस्ट मोनदों। आरो बोसोरे बोसोरे बिदिनो जाखाबाय थायो जानायालाय, होनबाबो देग्लाय बांसिन इन्टारेस्टखौ बारा मोननाय मोनदों। आरो लोगोसे बेयाव आरो जानाय लोंनायनि माबाफोरबो आइटेम खालामदों? खालामदों, हाजासे आइटेमखौलाय खालामदों। दा मोनायाव जासिगोन आरो आइटेमा, जानाय लोंनाया जा संनाय जाथ'वाखै, संगोन नै लाहार फाहार खालामगासिनो दोङो जोङो बेवहाय। दा आरो मा बुंबावनो। गोजोननाय थाबाय। बिथांमोना बेवहाय लावखार ओंखाम जानायनि मुङावहाय गोबां रंजा बाजा खालामनानै बिथांमोना बे हाबाफारिखौ लादों। बेवहायहाय दंबावो दा।